खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब बिगियानगिरिफोरा सोमोनांदों बुहुमनिफ्राय 4500 किल'मिटार गोजाननिफ्राय गोहोगोरा रेडिअ' सिगनेलफोर फैदों नासानि ग्रहसानिफ्रायबो सांग्रांथि होनाय फैदों अस्ट्रेलियानि बिगियानगिरिफोरा थांनाय बोसोरनि जुन दानाव बुहुमनि खाथियाव जोबोद गोहोगोरा रेडिअ' सिगनेलखौ मोननो हादोंमोन बे सिगनेलफोरखौ सोनाब अस्ट्रेलियायाव थानाय ASKAP मुंनि मोनसे रेडिअ' टेलिस्क'पआ बे रेडिअ' सिगनेलखौ हमदांनो हादोंमोन जाय जोबोद गोख्रोंमोन मख'नो गोनांदि फास्ट रेडिअ' ब्रास्टफोरा गोजाननि आकाशगंगाफोरनिफ्राय फैनाय फिसा सिगनेलफोरब्लाबो नाथाय जोबोद गोहोगोरा सिगनेलफोर जायो जाय गोथै हाथरखिफोरनि बोगथाबमा गोहोनिफ्राय बेफोर सिगनेलफोरा ओंखारबोयो बबेखानि सिगनेलफोरा आलादा रोखोमनिमोन बिगियानगिरिफोरा गावसोरनि टेलिस्क'पखौ नोजोर होब्लानो बे फिसा सिगनेलआ हरखाबै जोबोद गोख्रोंसिन जादोंमोन बियो सिगांनि रेबगान्थिनाय सिगनेलनिख्रुइ 2 निफ्राय 3,000 गुन बांसिन गोहोगोरामोन बिगियानगिरिनि हानजाया एन्टेनानिफ्राय खारि दिहुनदोंमोन आरो बेखौ बुजिनो नाजानायाव नांथाबदोंमोन बिगियानगिरिफोरा संदाननो हादोंमोन दि बे खारिया बुहुमनिफ्राय 4500 किल'मिटार गोजाननिफ्राय फैदोंमोन आरो बेखौ रिले 2 मुंनि मोनसे गोजाम ग्रहसानिफ्राय मोननाय जादोंमन मख'नो गोनांदि नासाया 1964 मायथाइयाव रिले 2 मुंनि मोनसे सुंजाबथाय ग्रहसा हगारदोंमोन जायनि थांखिया आमेरिका आरो इउरपनि गेजेराव सिगनेलफोरखौ साबसिन खालामनाय आरो टकिय' अलिम्पिकनि फोसावनायाव हेफाजाब होनायमोन बबेखानि 1967 मायथाइयाव बियो खामानि मावनायखौ बन्द खालामदोंमोन बिगियानगिरिफोरा बेखौ लानानै दुखु मोनदोंमोन दि बे सिगनेलआ अख्रांमानिफ्राय फैयाखैमोन बिगियानगिरिफोरा फोथायो दि बे सिगनेलआ मोनसे ग्रहसानि धातु बिखंआव हरखाबै सोमजिखांनाय स्टेटिक इलेक्ट्रिसिटि जाहोनाव फैदों जानांगौ गुबुन मोनसे जाहोना जानो हागौ दि मोनसे फिसा उल्कापिना ग्रहसाजों सौग्रावदोंमोन जानांगौ जायनि फिथाय महरै गुदुं गेसनि बेरफ्रुनाय आरो मोनसे फिसा नाथाय गोहोगोरा रेडिअ' दोहौ ओंखारदोंमोन मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course. Beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।